Hello रायजोफोर आरोबाव नै फैबावलायबाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै आं जाबाय राजु कुमार ब्रह्म नोंथांमोननिसिम नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय नबजित नार्जारिया डिआरडि सिजन 5 लिटिल मास्टाराव उइनार जानायनि सिगां अबे मोनसे मोसानाय बादायलायनायाव पार्टिसिपेट खालामदोंमोन बेनि सोमोन्दै आं दिनै फंनैसो नोंथांमोननिसिम बुंनायजों लोगोसे दिन्थिनो नागिरदों सोरबाफोर जुदि मोनथियोबा आरो जुदि मोनथियाखैबा एसे नैबेखौ गोसो होनानै नायबानो बुंनांगौ नंगौना नङा बर'नि फिसा नबजित नार्जारिया दि दिनै उइनार जादों बिथाङा दिनै सानसेनि थाखाय एबा दसेनि थाखाय मोसानानै उइनार जायाखै गावनि खस्थ' आरो गावनि नाजानायजोंसो दिनै उथ्रिनो हाबोदों दिनै बिथाङा डिआरडि सिजन 5 आव लिटिल मास्टाराव जेरै उइनार जाबोदों बेनि सिगां मोनसे कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बे कम्पिटिशनाव बियो टप 12 सिम आवगायलांनो हादोंमोन अबे कम्पिटिशनाव बाहागो लायामोन आरो माबादि मोसायामोन आं बेनि एसे नोंथांमोननिसिम फोरमायनायजों लोगोसे दिन्थिनो होना दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोसे आं दिनै अबे मोनसे मोसानाय बादायलायनायाव नबजित नार्जारिया बाहागो लादोंमोन डिआरडि सिजन 5 लिटिल मास्टार देरहानायनि सिगां बेनो जाबाय नास' दिल से लोगोसे नबजित नार्जारिनि नास' दिल से बादायलायनायाव माबादि मोसायामोन बेनि एसे नोंथांमोननिसिम आं दिन्थिनो नागिरदों गोसो होनानै नायदो माबादि मोसादोंमोन जोंनि बर'नि फिसा नबजित नार्जारिया नास' दिल से रायजोफोर नास' दिल सेआव नबजित नार्जारि मोसानायखौथ' नुबाय बिथाङा बे नास' दिल से मन्चआव टप 12 सिम दिनै नबजित नार्जारिया सानसे बा साननै मोसानानै दिनै उइनार जायाखै बिथांनि खस्थ' आरो गावनि नाजानायजोंसो दिनै डिआरडि सिजन 5 लिटिल मास्टारखौ उइनार जानो हादों बिथांनि भबिष्यतआव जाहाथे अराय जौगालांनो हाथों आरो बर'नि सासे जानानै जाहाथे बयबो जोंनि बर' फिसाफोरखौबो जाहाथे इयुननि फोलेरफोरनो मोनसे लामा दिन्थिनो हाथों बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै बयबो रायजो राजानिसिम आंनि दिनै डिआरडि लिटिल मास्टार उइनार नबजित नार्जारिनि सिगांनि जि कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामनाय भिडिअ बेखौ दिन्थिबाय लोगोसे आंनि बे भिडिअखौ दिनै एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों